खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, आं नोंथांमोन गासैखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेयो जाहैबाय YBY एपनि प्रब्लेमनि सोमोन्दै। दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो YBY एप्सनिफ्राय फैसा दासान्दिथ' दिहुननो हायाखै आरो इयुनाव दिहुननो हागोन ना हाया। दासान्दि मोनसे आपडेट फैदों, बे आपडेटआनो जाहैबाय 6000 होनानै आरो KYC आपडेट खालामब्ला नोंथांमोना फैसाखौ दिहुननो हागोन होननानै एप्सआव फोरमायदों। नाथाय बे बाथ्राखौ नोंथांमोना फोथायनांगौ ना फोथायनाङा? 6000 होनानै नोंथांमोना बे एप्सनिफ्राय KYC आपडेट खालामखांनायनि उनाव फैसाखौ दिहुननो हागोन ना हाया? YBY कम्पानिया साफ्रोमबो कास्टमारनिफ्राय KYC खालामनायनि मुङाव 6000 बे फैसाखौ साफ्रोमबो कास्टमारनिफ्राय फैसा लुटिनो नागिरबावदों नामा? बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो डिटेलि फोरमायगोन। अन्नानै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बे YBY एप्सआव जायफोरा जयनिं जादोंमोन, सिगाङावनो जयनिं जादोंमोन, बेफोरबायदि मानसिफोरा गोबां फैसा खामायलांबाय। सोरबा सोरबा सानसेयावनो 1000से, सोरबा सोरबा सानसेयावनो 2000, सोरबा सोरबा 3000, सोरबा सोरबा 5000, सोरबा सोरबा 10000, सोरबा सोरबा 20000, बिनिख्रुइबो बांसिनसो खामायलांदों मानसिफ्रा। आरो बैफोर फैसाफोरखौ उइथड्रबो खालामनो हादोंमोन। गोबांनि एकाउन्ट्सआवनो दा सोरनावबा 10000, सोरनावबा 20000, सोरनावबा 30000, सोरनावबा 40000, सोरनावबा 50, 60, 70 बेफोरबायदि गोबां फैसा जमा जानानै दङ। बेफोर फैसाखौ दिहुननो हागोन ना हाया, बेखौ लानानै गोबाङानो टेनसन जानानै दङ। बेनि एन्सारखौ होनायनि सिगाङावनो आं आंनि किसुमान लाइफ एक्सपिरियेन्सखौ आं एसे शेयार खालामनो सानदों। आं सिगाङावबो बेफोरबायदिनो गोबां कम्पानिफ्राव आङो जयनिं जाबाय। जयनिं जानायनि उनाव किसुमान कम्पानिनिफ्राय फैसाबो दिहुननो हादों, किसुमाननिफ्राय फैसा थाइसेबो मोनाखै, किसुमानाव बहुद प्रफिटबो जादों। किसुमान कम्पानिफ्रा 10 दिन सोलिनानै बन्द जालांदों, किसुमानफोरा मास मोनसे सोलिदों, किसुमानफोरा मास मोननै सोलिदों। बे YBY आनो जा बा बेलेग कम्पानियानो जा, बेफोरबायदि एप्सफोरा बारा गोबाव थाखाया। खोब थायोब्ला मास मोनसे, मास मोननै, मास मोनथाम, किसुमाना थायो 6 मास गाहाम, 7 मास गाहाम, बिनिफ्राय बारा थानाय नुबाङाखै। बैफोर कम्पानिफ्राबो जेब्ला बन्द जानायनि सम जादोंमोन, अब्ला बेफोरबायदि उइथड्रयेलनि प्रब्लेम, बिनिफ्राय सिस्टेमनि प्रब्लेम, सिस्टेमनि आपडेट खालामनाय, बेफोरबायदि लैखोनफोरखौ नुनो मोन्दोंमोन। जेब्ला सिस्टेम आपडेट खालामो, उइथड्रयेलनि प्रब्लेम जायो, बेफोरबायदि प्रब्लेम जाबाथाय बे कम्पानिया जोरनायनि आसा गैखाला होननानै जोङो मोनथिनो हायो। बे कम्पानिया बारा गोबाव थाला, थैसिगोन होननानै मोनथिनो हायो। आरोबाव जेब्ला बन्द जाहांहां जायो, अब्ला मानसिफोरनो थिगसे अफार होयो। जेब्ला अफार होगोन, मानसिफोरा थिगसे रिसार्ज खालामबावसिगोन। रिसार्ज खालामनायनि उनाव साननै सानथामनि उनावनो बे कम्पानिया मा जायो, पुरा बन्द जायो। आं आगोलावबो बेफोरबायदिनो कम्पानियाव आं जयनिं जादोंमोन। जयनिं जाखांनायनि उनाव जेब्ला बन्द जानो सम जायो, अब्ला मा जानायसै, सिस्टेम आपडेट खालामबाय, उइथड्र जाला। आंनि वालेटआव खमसे खम 4500सो दंमोन। बेखिनि फैसाखौ उइथड्र खालामनो थाखाय मोनसे आपडेट खालामबाय। बे 4500खौ उइथड्र खालामनो थाखाय आङो 1000 रुपिस आरोबाव रिसार्ज खालामनांगौ, अब्लासो आङो 4500खौ दिहुननो हागोन। सिस्टेमाव बेफोरबायदि आपडेट खालामना दोननायखाय आङो मा खालामनायसै, रिसार्जबो खालामबाय। रिसार्ज खालामखांनायनि उनाव जेब्ला उइथड्र खालामो, उइथड्र जाया। बिनि उनाव मा जानायसै, साननै सानथामसोनि उनाव एप्सआनो खुलिब्लाबो गेवला, कम्पानियानो थैबाय। गोबांनि वालेटआवनो गोबां फैसा दंमोन, सोरनावबा 4000, सोरनावबा 5000, सोरनावबा 10000, बेफोरबायदि दंमोन। सिस्टेमाव ओरैबायदि आपडेट खालामनानै होदोंमोन, नोङो 4000, 5000 फैसाखौ दिहुननो थाखाय 1000 रिसार्ज मिनिमाम खालामनांगोन। 4000, 5000नि बारा जुदि उइथड्र खालामनोब्ला खमसे खम 2000, 3000 रिसार्ज खालामनांगोन। बेफोरबायदि सिस्टेमाव आपडेट खालामनानै होदोंमोन। आंबो रिसार्ज खालामनानै जेब्ला उइथड्र खालामनो नाजायो, उइथड्र जाया। बेफोरबायदिनो सोरबा सोरबा रिसार्ज खालामबाय, खिन्थु उइथड्र जायाखै। बिनि उनाव साननै सानथामसोनि उनाव मा जानाय, कम्पानियानो दब थैलांबाय।
एप्सखौ खुलिबाबो गेवला। होमब्ला नायदो कम्पानिया बन्द' जानायसै समाव मानसिफोरनिफ्राय माबायदि फैसा लुटिबावो। आंनि बायदिब्ला नोंथांमोना बे YBY कम्पानियावहाय KYC आपडेट खालामनानै 6000 होलायनानै KYC आपडेट खालामनायनि गोनांथि गैला। मानोना बे एप्सआबो थैखासिगोन, बियो सियरखा। थैखासिगोन माने थैखासिगोन आरो इयो। सोरनिबा वालेटआव दाबो 20,000, 30,000, 40,000, 50,000 दङ, बियो सियर। बेखिनिखौ उइथड्र खालामनो थाखाय सोरबा मा खालामगोन, 6000खौ रिसार्ज खालामगोन, KYC आपडेट खालामगोन। नाथाय 6000 फैसा होनानै KYC आपडेट खालामनायनि दरखार गैला। मानोना बे कम्पानिया थैखासिगोन माने थैखासिगोनानो। नोंथांमोननिफ्राय 6000 साफ्रोमबो कास्टमारनिफ्राय लुटिबावनायनि मोनसे फान्दोसो बियो, ट्रेपसो। रिसार्ज खालामनानै लाब्लाथाय नोंथांमोनहा बे फैसाखौ मोनफिननायनि आरोबाव आसा गैला। नाथाय जायफोरा बे कम्पानिनिफ्राय गोबां फैसा आरजिनो हादों, बेफोरबायदि मानसिफोरा साननो हागौ जे आङो 6000खौ रिसार्ज खालामनानै KYC आपडेट खालामनानै आङो 10,000खौ उइथड्र खालामगोन, 20,000खौ उइथड्र खालामगोन, 30,000खौ आङो उइथड्र खालामगोन, बेफोरबायदि साननो हागौ। नाथाय लाब गैया दे रायजोफोर, नोंथांमोना बेयाव आरोबाव 6000 इनभेस्ट खालामनांला। YBY बायदिनो गोबां कम्पानि दंबावो, जेरै बिगसिन, RCK बायदिसिना कम्पानि दंबावो। नाथाय नोंथांमोना बेफोरबायदि कम्पानियाव जयनिं जानोब्ला फार्स्टआवनो जयनिं जानांगौ। फार्स्टआव जयनिं जाब्लाथाय नोङो प्रफिटखौ मोनखायो। मुल थाखाखौ मोनसे मोननानैबो नोङो प्रफिट जागोन, बेयो सियरखा आरो। मानोना नोंथांमोना 10-15 दिननि गेजेरावनो गावनि मुल थाखाखौ मोनखायो। मुल थाखाखौ नोंथांमोना उइथड्र खालामनानै लाखाजोबनांगौ। आरो दैलि प्रफिट जानायखौनो हायोबा नोंथांमोना दैलि उइथड्र खालामनांगौ। वालेटआव जमा दोननो नाङा आरो। मानोना बेफोरबायदि मोनफ्रोमबो कम्पानियानो मास मोनसे थागोन ना मास मोननै थागोन, जों बेखौ सिगाङाव बुंनो हाया। बेनिखायनो साबधान जानांगौ। फैसाफोरखौ वालेटआव जमा दोननाङा, सानफ्रामबोनि प्रफिटखौ सानफ्रामबो उइथड्र खालामनानै लानांगौ। अके लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसेनो लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामदो। भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय।